टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रोंगौथि सायख' आनजाद दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दख'रा एबसुआ 2023 मायथाइनि आदब आरो गुन गोनां मावथांखिजों सेथि रोंगौथि सायख' आनजादखौ बेखेवो फरिन्दिया गुदि फरायसालियाव। बे आनजादखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा। गासै मोनबा मिरुआव आनजादा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। फारियै फरिन्दिया गुदि फरायसालि, मुरमिला गोजौ फरायसालि, रतनपुर गुदि फरायसालि, समुवापारा गुदि फरायसालि, फुरनि टंला गुदि फरायसालिफोराव रोंगौथि आनजादखौ लानाय जादों। बे समाव उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बेखेवगिरि बाबुल बर'आ खौरांगिरिनो फोरमायनाय राव नुनो मोननाय जायोदि फरायसाफोरनि दिथागिरि बिगुमा बिथांमोना एबसुनि बे मावथांखिखौ बाख्नायना गोजोननाय फोरमायदों। जितु सोंलु बिलाइ बे सोंलु बिलाइ माखौ बेस खालामनानै सोंलुखौ होनाय जायो कारिकुलाम माने थाखोनि कारिकुलामनिफ्राय ना आउट नलेज? नोंथाङा मोजां बाथ्राखौनो सोंदों। नैबे जि टेलेन्ट सार्च आनजाद बेयावहाय जोङो जेनेरेल माने टेक्सट बुक जि गुबै फराफारिनि बेखौबो जोङो बेवहाय लाबोदों आरो बेनि अनगायैबो जोंहा एक्सट्रा जेरैबायदि जायखौ बुंदों जेनेरेल नलेज बेखौबो बेयावहाय सरजाफानाय जादों आरो मेनलि जोङो टेक्सट बुकनिखौनो जोङो बांसिन बिथा खालामदों आरो बिनि अनगायै जोङो मा जेनेरेल नलेज जिके बे सेक्सन बा बे पार्टखौबो जोङो बे नैबे सोंथि बिलाइयाव सरजाबनानै बेयाव दाननाय जादों। माने जोंनो नट अनलि जोङो बुकिस नलेजल' थाबाबो जानाय नङा, जोंनो जिहेतु कारेन्ट एक्टिभिटिस बा कारेन्ट एफेयार्स जेनेरेल नलेजनि सायाव जोंनि थासारिया मा जाबाय थादों, मा सोलिबाय थादों, बे आप टु डेट जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनो होनो हायो नामा, बे नोजोरखौ लाखिनानैबो जोङो जिके बायदि आयदाखौबो बेवहाय सोफानाय जादों। दिनै टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सेथि खेबनि थाखाय जि गुदि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै जे रोंगौथि सायख' आनजाद लानाय बे हाबाफारियावबो जों दिनै फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों। मानो गोजोननाय मोनदों होननानै बुङोब्ला बेयावहाय गोबां माने फरायसुला फरायसुलिफ्रा बे आनजादाव जिरायनो थाखाय दिनै साखाफारा जादों आरो दिनै बे आनजादसालियाव आनजाद मिरुआव दिनै दिथागिरि बिथांमोनाबो गावनि गथ' गथायखौ लोब लोब गावनो लाना फैनानै दोनफैदों, आनजादसालियाव जिरायहोफैदों। बे जोबोर मोजां जादों, बाख्नायथाव। आरो आं बिनि थाखाय आङो जोंनि टंला दख'रा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे गासै टिम बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो जोंनि दिथागिरि बिथांमोननिसिमबो जोङो जिल्ला एबसुनि जानानै साबायखर बावदों। बेबायदिनो गावनि गथ' गथायखौ जोङो मोजां नोगोरारि खालामनांगौ जायोब्ला, गुनि गियानि खालामनांगौ जायोब्ला जोंनि दिथागिरिफ्राबो जेरैबायदि जोथोन लानांगौ बेबायदि जोथोन लानायखौ जों नुदों। बेखौ जोङो मोजां होननानै जोङो सानदों। आरो बेनि अनगायैबो दिनै जे टंला दख'रा एबसुआ जे रोंगौथि सायख' आनजाद लाबाय आरो बेखौ मानो लाखो होननानै बुङोब्ला जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन लानानै खामानि मावगासिनो दं, जायखौ नोंथाङा बुंथिदों जे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन। आरो बेखौ बिथा खालामनानैनो दिनै टंला दख'रा एबसुआबो रोंगौथि सायख' आनजादखौ लादों आरो बेनि गेजेरजों माने जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव माने कम्पिटिसना मोनसे गोसोआव कम्पिटिसन मुडआ फैयो। मानो होननानै बुङोब्ला गंसे फरायसालियाव जिखिनि फरायसाफोर थायो 50, 40, 60 बेफोर बे फरायसालिनि गेजेरनि फरायसाफोरनि गेजेरावल' कम्पिटिसना जायो। नाथाय नैबे टेलेन्ट सार्च आनजाद फाथिनायनि गेजेरजों दख'रानि सिङाव थानाय बा जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसुला फरायसुलिमोनखौ लानानै जिहेतु बे आनजादा फाथिनाय जायो, अब्ला बेयाव डेफिनेटलि कम्पिटिसना एसेब्लाबो माने टाफ जायो आरो जायनि थाखाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा एसे जुजिनाय मोनसे गोसोआव माने सोमजिखाङो। दा बेखायनो जोङो बे मटिभखौ लानानै जों बेखौ फाथिदों आरो बेनि अनगायैबो जोंनि आनजादफ्राव माबायदि आनजादखौ जिरायनांगौ जायो आरो आनजादाव जे एन्सार स्क्रिप्ट एन्सारफोरखौ होयोब्ला जिहेथु जों बेयावहाय जेरै जेनेरेल आनजादाव जों जेरैबायदि लायो बिनिख्रुइ एसे जोङो माने कम्पिटिसन बा कम्पिटिटिभ आनजादफ्राव जेरैबायदि सोंथि बिलाइ बा एन्सार स्क्रिप्टआ बोरै जायो बेफोरखौबो जोङो बिथांमोननो मोनसे नमुना आइडिया होनो थाखायबो जोङो नाजादों। जेरै जोङो बेयाव OMR सिट लादों, कुइसन पेपार थानायजों लोगोसे एन्सार सिट एक्सट्रा OMR सिटनि गेजेरजों बिथांमोना एन्सार सिटआव माने एन्सारखौ होनांगोन। दा बेबायदि जोङो माने माल्टिपल कुइसन्सफोरखौ लानानै जोङो बेयावहाय एग्जामखौ फाथिदों आरो बेयावहाय जों मिजिंथिदों फरायसुला फरायसुलिफ्रा बेनि गेजेरजों एसेब्लाबो आइडियासखौ मोनगोन आरो जों जाय बिथांमोना नैबे जे टेलेन्ट सार्च आनजादाव एभ्रि थाखो 4 थाखो 5 हमनानै ला थाखो 3आव जाय फरायसायानोखि फार्स्ट सेकेन्ड थार्ड पजिशन टप 3 मासि आवग्रिनो हागोन आरो बिदिनो क्लास 5आव जाय फरायसायानोखि फार्स्ट सेकेन्ड थार्ड पजिशन लानो हागोन बिथां फरायसामोनखौ माने जोङो जे जोंनि
एनुवेल कनफारेन्स बा कनफारेन्सआव जोङो बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे जोङो रेजलिउसन लादों, थांखि लादों आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ एबा जाय फरायसाफ्रा टप 3 मासे आवग्रिनो हाबाय फरायसाफोरजों लोगोसे बिथांमोननि दिथागिरि आरो फरायसालिनि फोरोंगिरि बा गाहाय फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो बरायनाय मोनसे हाबाफारि लागोन बा लादों जाहाथे बेनि गेजेरजों आरो मेसेजआ थाङो आरो बेनि अनगायैबो जिहेतु टंला दख'रा एबसुआ दिनै लाबाय आरो नैबे दिनैनि थारिखआवनो जोंनि जिल्लानि सिङाव बरसरा दख'रा एबसु आरो पानेरि दख'रा एबसु मोनथाम दख'रायाव दिनै बे टेलेन्ट सार्च आनजादा जादों आरो फैगौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे फैगौ 5 नभेम्बरावबो उदालगुरि जिल्ला एबसुजों बानजायनायाव खुंजानाय जि स्निथि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजादा जानो थांगासिनो आरो बियो 5 नभेम्बराव जागोन। दा बेयाव क्लास 6, 7, 8 गासै मोनथाम क्लास थाखोखौ लानानै बे आनजादा जागोन। दा बेखायनो आङो खावलायनो नागिरदों जोंनि साफ्रोमबो दिथागिरि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो मेसेज मोनसे होनो नागिरदों जे जोंहा जिहेतु बै टेलेन्ट सार्च रोंगौथि सायख' एम इ सेक्सननि रोंगौथि सायख' आनजादनि फर्म फिलआप बेयो सोलिगासिनो दङ आरो फैगौ 5 नभेम्बराव जिहेतु आनजादा जागोन। दा बेखायनो जाय फरायसाफ्रा बा जाय दिथागिरि बिथांमोननि फिसाज्लाफ्रा फर्म साबमिसन खालामाखैब्ला थाबैनो गोख्रैनो जोंनि दख'रा एबसु बा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोनजों जगाजग लानानै जाहाथे फर्म फिलआपखौ खालामनानै होयो आरो आनजादखौ जिरायनो हानाय बायदि मोनसे थासारि सोरजिनानै होगोन। आं बेखौनो गार्जेन बिथांमोननिसिम आं खावलायदों आरो दिनै जेरै टंला दख'रा एबसुनि जि बानजायनायाव खुंनाय टेलेन्ट सार्च आनजादाव जेरैबायदि दिथागिरि बिथांमोना गावबा गावनि गथ'खौ माने गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो फिसाजो फिसालाखौ मानसि बानायनायनि सार्थआव दिनै आनजादसालिसिम लाबोबाय थिग बेबायदिनो बै जानो गोनां एम इ सेक्सननि जि टेलेन्ट सार्च आनजाद बेयावबो जाहाथे नोंथांमोना गावनि गथ' गथायखौ बेबायदिनो आनजादाव जिरायहोनो थाखाय मोनसे राहा लायो। आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों। दा जेनेबा जों बेफोरबायदि खालामनायनि थाखाय मोजां मोनदों आरो जेनेबा जोंनि गथ'आबो इयुननि थाखाय मोजां जालांथो जेनेबा बिदिनो रोंगौथि लालांबाय थाथो बिनि थाखाय जों जेनेबा जों माबानि थाखाय बिराद साबायखर होनाय जाबाय आरो সেনেকুৱা ছাত্ৰবিলাকক ওপৰত উৎসাহ দিয়ে ইয়াৰ কাৰণে আৰু সেনেকুৱা বাহিৰত পৰীক্ষা দিও পোৱা নাছিলে এতিয়া সেনেকুৱা পৰীক্ষা দিয়া সিন্দৰ মানে ভয় ভাববিলাক নোহোৱা হৈ যাব ইয়াৰ কাৰণে বহুত ভাল লাগিছে আৰু কাক ধন্যবাদ মানে মই সেনেকুৱা এতিয়া পৰীক্ষা কিহে সেনেকুৱাই ধন্যবাদ দিব লাগিব আৰু ইয়াৰ কাৰণে ভাল লাগিছে। जोंहा नैबे जिथु टंला दख'रा आफादा खुंनाय रोंगौथि सायख' आनजाद टेलेन्ट सार्च एग्जाम बियो देग्लायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जादों। बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि बेयो जादों मिशन कुवालिटि स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसननि आन्दाराव। दा बेयावहाय दिनैनि बे पुरुन्दिया गुदि फरायसालि बे सेन्टारावहाय जोङो दानि बावैसो एसे आगोलाव जोंहा जिल्ला आफादनिफ्राय फैनाय मानगोनां नेहाथारि गाहाय नेहाथारि बाबु बर' बिथांजों लोगोसे मोनसे टिमा फैदों। दा बिथांमोना बेवहाय बेखेवनाय हाबाफारिखौ बिथांमोना खालामदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम जों गिबियावनो जोंनि रोंगौसा सायख' आनजादनि जिथु मोनसे आफाद दङ कमिटि टंला दख'रानि आन्दाराव दा बेनिफ्राय जोङो बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे फोरमायनो लुगैदों नोंथांमोननो जे बेवहाय जों दिनैनि बे खालाराव गासै 9 जायगायावहाय जोङो बे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो खालामनाय जादों। दिनैनियावहाय पुरुन्दिया गुदि फरायसालियाव मोनसे ए जन बिदिनो जोंहा सुमापारा गुदि फरायसालियाव दङ मोनसे जन रतनपुर गुदि फरायसालियाव मोनसे जन दङ मुरमिला गोजौ फरायसालियाव मोनसे जन दङ आरो बेनिफ्राय पुरुनि टंला गेजेर फरायसालियाव मोनसे जन दङ। बिदिनो गथ'फोरनि सुबिदाखौ नायनानै जाहाथे गोजानद्राय जाया बेखौ सुबिदाखौ नायनानै बिथांमोनखौ बिदिहाय जोङो जन खालामनानै खाबु खालामजादों। बेयाव गासै थाखो 4 आरो थाखो 5नि टटेल 9 जनाव गोरोबनानै जोंहा 299 स्टुडेन्टआ दिनैनि बे आनजादाव एपियार जादों। आरो दिनैनि उनाव जोङो थाबैनो जों स्क्रुटिनि खालामनानै नभेम्बरनि फार्स्ट उइकआव जों टेन्टाटिभलि जोङो रिजाल्टखौ जों होनायनि बेबस्थाखौ जों खालामदों आरो जोङो एनसियर खालामनो नागिरदों जे गासैबो स्टुडेन्टआ जाहाथे गाव लिरनानै जेसेबांखि नम्बर मोनदों एटलिस्ट बेखौ रिजाल्टखौ जाहाथे मोनो टप 3नि अनगायैबो दा जों बेनि जों बेबस्थाखौ जों खालामदों। बेखिनियानो। बे पुरुन्दिया एलपि स्कुलनिनो सासे गार्जेन माने बिदि लानायखौ बिराद मोजां मोनदों। जोंनि बर' मिडियामा माने बर' सरकारि स्कुलफ्रा बहुत गोदोसोना थाबाय गथ'फ्रा दा नायखांना फरायनो रोङा
बिनि थाखाय बेबायदि लानायखौ बहुत मोजां मोनदों आरो आंनिफ्राय बेलेगा मा सानो मिथिया सोरखौ साबायखर होगोन दा जोंनि फरायसा खन्थाखौनो माने सापर्ट खालामबाय आरो मोजां मोनबाय बाख्नायबाय बेबायदि खालामनायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा माने इयुनफ्रा मोजां जालांनायनि थाखाय जोंनि फरायसा आफादखौनो बाख्नायबाय आरो मोजां मोनदों आबसुआ जिथु दा माबोरै नांदों मोजां मोनदों मानोना जोंनि बर' माबाफोरा दा गोरिब गुन्द्राफोरा बहुत असुबिदा गोग्लैना दङमोन दिनै फरायसा आफाद जा आबसुनिफ्राय बेखिनि खामानिखौ मावदों गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो बेफोरबायदिनो माने मोजां मावलांबाय थाथों होननानै सानदों आरोना दा जोंथ' गोरिबथार जोंहा गोजौ लेभेलाव होनो हानायमोनबो माने सुबिदाबो गैया ओंखायनो जे जोंनि बे फरायसा आफादा जिखिनि खामानि मावदों बेखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै रोंगौथि सायख' आनजाद दिनै जों खुंदों आरो बेयाव दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो बेखौनो साबायखर होनांगोन जे टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होनाय जे जोंहा मोनसे कमिटि एग्जाम बर्ड बेनिनो चेयारमेन बिनन्द बर' बिथांनि जि दैदेननायाव दिनैनि नैबे एग्जामा जोंहा मोजां महरै जाफुंदों आरो बेयाव दिनैनि नैबे एग्जाम नैबे पुरुन्दिया जे गुदि फरायसालि जों बेयाव जागायजेननाय हाबाफारिखौ लादोंमोन आरो बेयाव जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा फैनानै दिनैनि जि आनजाद हल बेखौ बेखेवनानै होबाय आरो दिनै एसे आगोलाव जोंनि एग्जाम बर्डनि जि मासिगिरि बिथाङा फोरमायनाय लेखायैनो 9 जुनाव दिनैनि एग्जामा जादों आरो बेयाव गासै फरायसाफोरा 299 जन बाहागो लादों आरो बिनि जि मोजां लैखोन होननाया बेनो जे गोबां गार्जेनफोरा दिनैनि जि एग्जाम थिलियाव गाव गावनि गथ'फोरखौ दोनफैदों आरो जों बेखौनो खावलायनो मोजां मोनदों जे साफ्रोमबो गार्जेनफोरा निस्सय एसेबाबो गावसोरनि गथ'फोरनि सायाव मोजां मोनसे जोथोन लानायखौ जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बियो बारा जिखिनि थांखि लानानै जों खामानि मावदों बियो निस्सय जाफुंदों होननानै जोङो आसा फारिदों आरो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सेथि रोंगौथि सायख' आनजाद फैबाय थानाय समाव जोङो फैगोन बोसोराव थाखो 3 आरो थाखो 4 आरो थाखो 5 बेखौ लानानै जोङो थांखि लादों दा एसे मर्निं सेसनाव आंनियाव गोबां फन फैदों जे थाखो 4 थाखो 5खौ लाबाय थाखो 3खौ मानो लायासै बेबायदि गार्जेनफोरनिफ्राय आंनियाव खबर फैदों आरो नैबे मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमायनो सानदों जे फैगोन बोसोराव थाखो 3 आरो थाखो 4 थाखो 5 मोनथाम थाखोखौबो जोङो रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो लानाय जागोन आङो दख'रानि आफादगिरि जानानै बेखौनो गोजोननायखौ फोरमायदों जे दिनैनि जि आनजाद रोंगौथि सायख' आनजाद बियो गोबां मोजां मोनसे भबिष्यतआव मोजां फिथाइ लाबोगोन जोंनि फंबाय बिनानावमोननि जिखिनि दिनै एग्जाम थिलियाव फैदों बिथांमोना निस्सय उननि समाव जिखिनि दानि जे थासारियाव जिखिनि दावगालांनांगोन बेनि बिथांमोना गोबां मोजां मोनसे लामा दावगालांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों जों दख'रा एबसु हिसाबै जिखिनि गुदि फरायसालिफोर दङ बिथांमोननि गाहाय फोरोंगिरिफ्राबो फैदों आरो जों मोजां नांदों आरो दख'रायाव जोंहा गोबां फोरोंगिरिनि अभाब आरो फोरोंगिरिनि अभाबखौ जोङो हानायसिमहालागै जोङो सुफुंनो नाजादों मोनफ्रोमबो फरायसालियाव जिथु जोंहा सिंगेल टिचार दङ बेयाव जोङो दख'रानिफ्राय सासे फोरोंगिरि थिसननानै दोनदों जों गुदि फरायसालिनिफ्रायनो मोजां मोनसे थासारि लाबोनो जों सानबाय थादों आरो उननि समाव बेखिनि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।